दिनै 27 जानुवारि 2022 मायथाइनि आरो जों बयबो मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि अक्ट'आवहाय भारत सरकार आसाम सरकार आरो बर'नि आन्दलनकारि हानजा जेरै एबसु एनडिएफबि आरो इउबिपिअ थाम हानजायारि सावरायनायनि गेजेरजों मोनसे बिटिआर गोरोबथा जानानै थांदोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 2003 मायथाइयाव बिटिसि जि सुक्ति दथि फारिलाइनि गेजेरजों जे बर'फोरनो मोनसे खुंथायारि गोहो होनाय जादोंमोन बेखौ फोजौनानै आरो गोख्रोंसिन खालामनानै बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन आरो फैयै फैयै बे एकर्डआ दिनैहाय नैथि खेबनि थाखाय जोङो बे एकर्डखौ फालिफैदों आरो दिनैनि बे बुब्लियावहाय आङो गिबियावनो गासै बिटिसि ओनसोलनि एबा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों आरो जों इउपिपिएल हानजानिफ्राय गासैबो जोंनि जिल्ला कमिटि ब्लक कमिटियाव दिनैनि बे नैथि बिटिआर एकर्ड सानखौ फालिनो थाम थिम खालामबाय थानाय जादों। दिनैबो बे जोंनि 10 दुवार्स माने चिरां दुवार्स जि जोंनि ब्लक कमिटि इउपिपिएल बिनि बानजायनायावहाय दिनै बे सातिपुरनि जोंनि मावख'आव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो कभिड प्रट'कलखौ मानिनानै जोङो गिदिर खालामनो हाया जिहेतु जोङो थिलेबलेबैब्लाबो जोंनि मावथिफ्रा जयैनो जानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आङो बावबाय आरो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आं साबायखर बावदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि गेजेराव सान्थि फैबाय गोजोननाय फैबाय आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बिटिसि ओनसोलावहाय एबा बिटिआर ओनसोलावहाय जि मोनसे आन्दलन दंमोन बे आन्दलना जोबनानै फैदों आरो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जेरैबायदि मोनसे दावराव दावसि दङमोन गावजों गाव सैलायै मोनसे थासारि दंमोन बेबो दिनै जोबनानै फैबाय मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों बेवहाय गणतान्त्रिक बेवहाय मोनसे राजनिति बेवहाय सोलायनो हमदों आरो बयबो गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंनायनि दिनै खाबु फैबाय आरो जों बेखौनो मिजिंथिदों फैबाय थानाय समावबो गणतान्त्रिक भाबै बयबो बेवहाय राजनिति खालामथों जायखि राजनिति हान्जायानो जाया मानो बयबो जौगानायनि थाखाय सिन्था खालामथों बयबो जाथि जनगोष्ठीखौ बजबनाय खामानि मावलायथों आरो जों इउपिपिएल राजनिति हान्जाया फैबाय थानाय समावहाय बे ओनसोलनि गासै जाथि जनगोष्ठीखौ लाफानानै बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मिथिदों आरो बुजिनाया मोजां जागोन। दा बाथ्राया जाबाय माखासे दफाफ्रा फ्राय आं बुंनो लुबैगोन जे 80% दफाफ्रा फ्राय जाफुंनायनि लामायाव दं दा बाउन्डारि कमिसननि बियो आन्डार प्रसेसआव दंबाय थायो। बर' कसारि अट'नमास काउन्सिल दादों बाहेरायाव बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे बेंखनथाय होनांगौ होननानै मोनसे सासननि गेजेरजों बेबो अलरेडि जाफुंसारबाय। फार्स्टिं एनडिएफबिनि जि मोनसे रिहेबिलिटेसन बाथ्रा आथिखालाव 4000सोनिबो बारा जोंनि केडारफोर फ्राय रिहेबिलिटेसन होनाय जाबाय आरो जायफ्रा माने रुंसारि जालांदों बा मार्टियार्स जालांदों बिथांमोननि थाखाय 5 लाख थाखा होनायनि जि मोनसे बाथ्रा दंमोन बेबो आन्डार प्रसेस जागासिनो दङ हयथ' बेयो थाबैनो जाफुंसारगोन। दा बाथ्राया जाबाय माखासे केस गोनांफोर हाइनियास क्राइमनि थाखाय जायफोर केस दङ बा एसे केसा एसे गुरै बेफोरनि थाखाय मोनसे प्रक्रिया सोलिगासिनो दं आरो केसनि बाथ्राया जाबाय आयेनगत मोनसे बेबस्था जों बेखौ बयबो बुजिनाया मोजां बुजिनांगोनबो। बिएलटिनि केसाबो फोजोबनो थाखाय गोबां बोसोर नांदों दाबो मोनफा मोननैया दाबो दंबावो। दा गतिके जों मोनसे बिसास लानांगोन जों बेवहाय दावराव दावसि खालामनानैबो लाब गैया जों बुजिलायनानै थांनांगोन। जायफोर केस दङ बे केसफोरा थाबैनो फोजोबनो थाखाय बिटिआर सरकाराबो नाजाबाय थादों इभेन आसाम सरकाराबो नाजाबाय थादों। आयेननि माखासे बाथ्रा दङ बेवहाय बेखौ नों बुंबाबो जानाय नङा आं बुंबाबो जानाय नङा गतिके सिस्टेमेटिक भाबै आयेनगत भाबै बेखौ फोजोबलांनायनि जि प्रक्रिया बेखौ खालामबाय थानाय जादों बेयो थाबैनो जालाङो। सफार जोंनि मानगोनां रन्जन दैमारिनि बाथ्राखौ दिनै बारे बारे बयबो बुंबाय थानाय जायो। रन्जन दैमारिल' नङा गोबां माखासे जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा दाबो जेल सिङावनो दंबाय थायो बे बाथ्राखौ लानानै जों बयबो बुंबाय थानाय जायो। जे गासैबो बाथ्राफ्रा आयेनगत मोनसे प्रक्रिया। दा रन्जन दैमारिखौ बुङो दिनै सासे सुक्तिकारिया बाहेरायाव मानो फैनो हाया होननानै नंगौ बेखौ जों बयबो बुजियो नाथाय बिथांनि जि केस सुक्तिनि सिगां बिथाङा सासे कनभिक्टेड मानसिमोन आयेनगत भाबै आरो दा जों आन्दलनकारिफोरनि थाखायबा बियो जोंनि थाखाय कनभिक्टेड नङा। जोंनि बर'फ्रा बेखौ बुङो जे बे सासे आन्दलनकारि नेता गतिके जों बेखौ मानिया जों गोसोआव मानिनो हागौ खिन्थु
आयेनगत भाबै जुदि नायो आयेनगत भाबै आयेना बेखौ मानिया जे बिथाङा सासे कनभिक्टेड मानसि थ' गतिके अलरेडि कनभिक्टेड बा बेखौ सिस्टेमनि गेजेरजों बाहेरायाव लाबोनायनि जि प्रक्रिया दं आयेनगत भाबै बेखौसो दिनै मावनो गोनां जादों आरो बिनि थाखाय जों समखौ नेनो गोनां जादों भारत सरकाराबो आसाम सरकाराबो रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय सानफ्रामबो माबा नङा माबा मोनसे लामा दिहुनबाय थानाय जादों आरो जों मिजिंथिदों समाव बिथांखौ दिहुननायनि थाखाय बेबस्थायाबो जागोन गतिके जों हाखु दाखु जानो नाङा आरो जोङो आन्दलनकारि मोनसे जाति हिसाबै आन्दलनकारि नेता हिसाबै आन्दलनकारि साफा साफा जों केडार हिसाबै बिनि बागै जोङो आयेनगत भाबैबो जों बुजिनांगोन आरो जोङो जितु एकर्ड खालामबाय एकर्डखौ 100% जाफुंहोनांगौआ दा जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि साफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लाफानानै बयनिबो समानै जौगानाय आरो प्रत्येकटा जाति जनगोष्ठीनि गाव गावबागाव हारिनि राव हारिमु थुनलाइखौ रैखाथि लाखिनायनि गेजेरजों बे ओनसोलाव रायजो जानायनि खाबुखौ होनो थाखाय जोंनि पिपल हान्जाया खामानि मावबाय थानाय जादों आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसिनि जि सरकार बियो सोलिगासिनो दङ आरो बे सरकारनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफोरनि जौगानायनि हाबाया मावगासिनो दङ जाफुंगासिनो दङ आरो बे बोसोरनै समावहाय बिटिआर एकर्डआ 2020 मायथाइयाव 27 जानुवारियाव जागायनायनिफ्राय दिनैसिम दिनैनि जे 2022 मायथाइनि 27 जानुवारिसिम जे बोसोरनै बे बोसोरनैनि गेजेराव गोबां सुक्तिनि दफाफोरा जाफुंसारबाय आरो माखासे दफाफ्रा जाफुंनायनि लामायाव आरो जों मिजिंथिदों बे बोसोरसे बा बोसोरनैनि गेजेरावनो 100% जोंनि जे बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बियो जाफुंसारगोन आरो जों बयबो मिथिगौ भारतनि गाहाय मन्थ्रि भारतनि नखर मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रि गासैबो बे एकर्डखौ जोथोन लागासिनो दङ जाफुंसारनांगौनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जों ओंखायनो आसा थिदों जे बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो जोंनि दफाफोरा जाफुंसारगोन आथिखालाव जोंनि जि दफाफोर गुबैयैहाय जे जोंनि जि अबजेक्टिभसमोन एकर्डनि जि अबजेक्टिभसमोन जे बिटिआरनि गोहोखौ बारायनाय बिनि सिमाखौ बारायनाय सिमा बारायनायनि हाबाफारिया जागासिनो दङ गेजेरावहाय बे सिमा बारायनायनि थाखाय जि मोनसे बाउन्डारि कमिसन दानाय जादोंमोन बे बाउन्डारि कमिसननि जि चेयारमेन बिथाङा रुंसारि जानायाव साननैसो जोंनि खामानिया थाबथानाय जादोंमोन नाथाय दा आथिखालाव गोदानै सासे आशिष कुमार भुटानि आइएएस अफिसार बिथांनो दायथ' होफिननाय जाबाय आरो बेनि जि कमिसननि आयु बेखौ 31 नैबे मार्चसिम बारायनानै होनाय जादों ओंखायनो जों मिजिंथिदों जे 31 मार्चनि गेजेरावहाय जोंनि जि सिमानि जेंना बेयो थाबैनो जाफुंसारगोन आरो आसामनि जि गिबि मन्थ्रि बिथाङा गोसो गोथारै गोख्रोङै बेनि सायाव नोजोर होगासिनो दङ आरो जोंखौ खोथा होदों जे थाबैनो बेनि बागै सावरायनानै जोङो थिग खालामनाय जागोन मोनसे खोथाया जोङो बयबो बुजिलायनांगोन जे मोनसे एकर्डआ मावफुंनांगौआव सम लाखायो बिटिसि एकर्डआ 2003 मायथाइयाव जादोंमोन बिएलटिजों जि सुक्ति जानाय बेयो दिनैहाय फैयैहाय बिपिएफ हान्जा दानानै जाय सुक्ति खालामदोंमोन 2003 मायथाइयाव 17 बोसोर सालायबाय 17 बोसोरावबो माखासे दफांफोरखौ मावफुंजोबनो हायाखै सम लायो आरो जोंनि जे माने बिटिआर एकर्ड बेयो दिनै बोसोरनै जानानै थांबाय गेजेर ससेयाव बोसोरसेयानो खामानि मावनो हाखादिया कर'ना फैबाय फारसेथिं बिटिसि सरकार हिसाबै प्रमद बर'नि दैदेननायाव बोसोरसे जादों नंगौ नाथाय बोसोरसेनि गेजेरावबो जोङो बोसोरसे फुरा खामानि मावनो मोनाखै